Wow, gopak lagi Boro. Wow, gedung pas banget. Wow, oh my god. Hello guys, welcome back to Zest Boro YouTube channel. Actually नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय. Actually दायो नै जोङो फटखा गावनो नागिरदों आरोना लोगोफोर. नैबे जाबाय एटम बम आरोना क्लासिक बम नै बियो. बेखौ दायो जों गावनो नागिरदों नैबे सिङाव सोनानै गावगोन आरोना नायनि बियो मा जायो मा अबस्था जायो बेखौ नायनोसै आरोना दायो. ट्राइ नायनि मोजाङै. खारफानाय नङालै. मानसि फैदों नामा? फिसाना बुस्थुआनो खेमाया हाबनो नागिरा. अन्थाइ थरसे नागिरदों आङो. गोजौ बारनांगोन बेखौबा दूर रहो एसे गोजानाव था एसे गोजानाव था Wih, wah, ini goleber na. Nih timnya goblok ngombai, tak kena nih goleber ngombai. Oh ini tak kena ini. Udah kali? Ini. Kau duduk aja kayak apa ini? Tak kena ini arna, jauh goleber. Wah, atfak lah. Pribadi kau duduk aja kayak apa? Ini ya. Nih, bakolnya bunga gua stom. Tapi kamu asal nih. Nih dia pasti saja. Goblok kayak apa nih? Nih tosi dong, tosi gua kan. Saya gina karena apa bilang? Nih bida gina karena apa bilang kan celah. Gina karena cuma jadi saya mana? Sih karena apa apa bilang? Oh mana tanggung selek kau nunggu berapa ini? Lama? Portal ada lama kau nunggu. Kau nak kan nama ini? Ayo sampai ya. Ini. Bara bera mate. Siapa? Oh, nenggal malah ada moniau. Lama kau nunggu? Moniau malah ada. Ayah. Kamera sampai. Belum kalau kayak rani guangin sampai. Paling perlu bir kau. Kau boleh nih. Kita kau nasi. Kau sendiri sih. Abu kamu asal mana boh? Itu ya. Klasik bom danger power kena ada nabi bom ani. Uri badi gue sagem ada. Kundi bawa sebentar mati le. Gede. Icing lah nanti karena ya icing. Tuh beli. Wow. Cinazar. Cinazar. Sogmok. Wow, mal, kamal he. Nih, si moजां लागायदो मालाय. Wow, nih. Si moजां साजायदो. मोनसेया गोमोरबाय माथो, ममा. जोब्बायानो. Oh my god. बिराद मोजां लागायदो नै फिसासानो. हाजामोना. बै बारि खनायावसो गारनांगौलै आजां बादाय थायो। Really? Ini, ibirkan. Kembali. Oi. Wow. Iberse? Lagau. Wow, pundernya le. Wah. Ini monceh birak mate. Ini beriau maba lan dola bura. Iber nain sih besi keju tangan. Wow, gopak lagi Boro. Oh my god. Di sini na?
गोजौ बेरदो वाव लाइन खोमसिमानोसो मोजां नुगोन आरो अ एबार जलि आसलिखौनो ना लाबोनाय मा थिग जाबाय ओइ प्लास्टिक खुलि नोंसो मिथिगौ जामा मारलै लाइन ओइ माबाखौ खुलि प्लास्टिक दं लाइन थांनायावनो बै लाइनाव खुलिखानाय खोमा खुलियाखै माबायदि जों ओइ जाम्बा नै इयाव हमना बोखाबानो जायो इयाव हमना बोखा इखौ ओमफ्राय बोखादो प्लास्टिक लाइन थांनायावनो खमनि माने गोजौआवसो ब्रा जाम्बिला गोजौआव नायब्रा गोजौआव नायफैब्रा एथ' साफा जादों नुवाखै देन्जार बरियानो अ माय गड गोजौआव नायफैब्रा गाहायनिफ्राय बिराद मोजां साफा जादों माथो मोजां दोन इखो गोलैगोन दोन इदिनो मावनो ना बारा गोजौआव नाय गोजौआवसो थांगोन थोद मोजां सावब्रा जेबो जाया गोजौआवसो बेरायगोन इयो गोजौआव मोजां फकास बानाय जायो ओ गोजौआव फकास बानाय ओ अ माय गड आतथि जालाय वा खामालै गोमोर फैखायो नै एले बोरै ए सेरेदा माबायाव मोजां होब्रा जाम्बा जाम्बा गिदिङोसो इयो लाबो जाम्बालै गथ'आ गिदिङोसो इयो बेखौबो दा गिबावगोनसो अ माय गड जाबायदि बरिया आरो ना गावनो एपि नांलायदो मोननैल' लाबोदोंमोन दा आङो नै गैला बोरै मोननाया दानि गावबायनो मा एटमा एबार एटम गावनि गाइस वा गोजौ नोगोद बरिया जोंहैदो आरो ना बेरनाया 1000खौ अ माय गड गोजान थाग' खाथियाव मबाइलखौ दोननानै बिदि मोनलाय माबायदि बेरो गोदना होबायलै औ खारनाबो फैखाबाय नैबो जा मोजां माबादोंमोन दिगसो बायनांगौलै आजा आं बिदि बेखौ सानथ्राखैमोनलै नै फिसा सानो नोगोद बरिया मोजां जोङो आरो ना सोर गिदिंनानै बहा हराव खोमसियाव आरो ना गाजा गिदिङोना देन्जार मोजां जोङो खोरनो दे खावदो इक्स लाबोनांगौमोनलै होबायलै औ जामासो न' सिंनिफ्राय गावबो जाहैबाय होबायलै औ बे देन्जार बुस्थु आरोना नै अबाव एबार देन्जार बुस्थुखौनो गावसिगोन आं खोमाया थेखादोलै बेखौ दा मबाइलखौ नों इयावनो दोनलांब्रा थोद जामा बोरैबा मबाइला बेरगोन मबाइला बेरो नामा मबाइला दोनजाया खाथियाव लबारसो मोननांगौमोनलै लबारखौ गावनो नामा लबार गैयाना होबायलै नोगोद गोमगोन इयो औ बा खोमाया थांलायदो आजा नोंना आंनि जायो जाम्बा नुवाखै दानि बोरै गोमनाय गिदिरसिनब्रा आंनिया जाम्बा नै गिदिरसिनब्रा आंना दामि नोंना समायानो नायलाय थानो आंनि खाथियाव नायलाय आंना दामिसिन खोमाया थालखा जालायदो आयु होबायलै लागायनानै नागिरखायो सासेया एथ' जमा होबायलै औ मायाव गावदोलै गफिनलायदो नामा ओंखाम जानाया जाम्बा ओइ खिया होब्रा जाम्बालाय है जाम्बा बिदि न'आव गावनालै जाम्बा आखायावसो खामगोन माथो इलाय ओइ हैखैब्रा जाम्बा बोरैबा न'फ्रा खामलाजोबगोन जाम्बा मोजां खामजोबनो नोङो हानाय नङालै नै आं माबानि लाबो नों रोङानो है जाम्बा इदि गावा थोद माथो सलथेब लगल' हगारनो नों लागायनो होलाय लागाय नों रोंनाय नङा टेकनिकेल गैयाबा जायालै जाम्बा इयो जाम्बा
दोनबाय था हरदो खामखांनि खामगोन बेरगोन बेरबाय बेरगोन इयो ओइ मिसालै बिब' फंबाय सानैखौ बुथारखा हो नै जों माजों गावो होननानै ओइ ओंखाम जाग्रा टेबोलाव गारना हो सिगाव एबार बेरगोन दे इयो नै लबारजों होसिगोन गाजा इन्टारेस्ट जायोलै बमा दानि गोजौ बेरनोसै बिराद मोजां बिजौआव सावनांगौ बिजौआवलाय जाबाय इखौलाय मानो बोखाबाय थादो बोफ्रावनो लाखा ओमफ्राय हगार इयो बेरखायो मोजां हमब्रा लाखाय हमनायानो जाखायाखै अयदिला नङाबा अयदि हमब्रा जाखायाखै मालानो बेरलालै इयो जाम्बासो गावनो रोङा ओरै होलाय थै थानाया नै इदिबा गलांगोन बे गलाङा गलाङो मिसालै दे होबायलै गोजौ बेरदो ओइ गोजौआव लबारजों होबाय आरो नुवाखै गोमसारनाया दाबो दङ लबारसो गावदो आरो ना एक्सुवेलि डेन्जार गोजानाव थांदो आरो ना इयो आवसा मोननैखौ बोखाजोब आखायानो माइसि मावोब्रा बोराय बायदि ओंखामखौबो दा मैया खराव जानो लाबोदोंसो ओंखामखौ मा ओंख्रि जादों नै लोगोरा हायनानै गारबा फैनांगोन दे होमबा बानायसै गानाब्रा सावदोब्रा दे सावद' ओंखाम लांनो खुगायाव सावदोब्रा मोजांनो ओंखामखौ दा हराव जानो लादो नै एस्ला मेमब्रांनि मोजां लाजोब्रा फिदिं जाम्बाया हमालै इयो होलाय मोनसे अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।